मानसिफोरालाय बहा थैजोबहैखोब्रा माथो रावबो गैया अमाराजा आं दङ ना नोंनोथ' गिदिर जाखाबाय दा मा होनखो मा होनदोंबा खुरनानै लालै आरो बमरालाय बहा थैहैखो रावबो गैया बिसोरो आंल'सो बिसोरखौलाय मानो नांबावगौ अमाराजा नोंनो बिसोरथ' नोंखौ मेगन सायो गोदोबो सायोमोन दाबो सायो आरो उनावबो साबाय थागोन बेनिखायनो बिसोरबायदि मानसिजों लोगो दाजासै अमाराजा नोंथ' एमएलए जाबायना मन्थ्रि जाबाय नोंहा गोबां गिदिर गिदिर मानसिजों सिनाखि जानांगौ बेनिखायनो बेफोरबायदि लोगोफोरखौ गारदो नोङो अमाराजा दे दसे रेस्ट लाथ'दो अमाराजा आं डक्टरखौ लिंना लायना फैनि बुआ साम' खिंखिरिया आंनि खर' एक्सट्रा मेलेम सोना होनो नागिरलायथारदों माथो बिसे साम' खिंखिरिया थिगखौनो बुंदों बिसोर सुवादफोरा आंखौ नायनो बायोना दाबो साला आंखौ रावबो नायनो फैलायबावाखै बिसोरो र' बेटा बेटिफोर मोजां जाग्रोनि नैबे अमाराजाया सिगाङावनो थफेराम थफे गेल्लाखौ नायगोन आं बे आंखौ गुलि गावलायथारदोंना बैनो दा आफानि रुमा मानो फैदों बेवहाय नोंसोर आयौ बाला माबायदि सोंखायो जों अमाराजाखौ नायनो फैदों आरोहाय ना अमाराजाया बे रुमाव गैया सोरबा हौवासो दङ नामासै दावसो देलाय बियो हस्पिटालसो बेवहाय ना बाजार खालामफैनो नाङा थां नोंसोर बेनिफ्राय आयौ बाला बदतमिज साम' खिंखिरिया माबायदि होनखायो एमाव राजाया बिफाखौसो नायनो फैदों दा औथ' आरो जों आफाखौसो नायनो फैदों दा खोनानो मोनदों आफाया हुस फैबायनो बेनिखायनो नायनो फैदों आं आफाखौ एमाव राजा थांनो थां न'आव नोमफाया उन्दुगासिनो दङ आला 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 हा बेथ' आफानिसो माथोलै हट होगारलै लामाया थांनो मोना मानोब्रा आंनि आफाखौनो आं नुला आरो महाराजाया जोबोर गाज्रि थासारियाव दङ नोंसोरखौ नुबा बांसिनसो खर' गाज्रि जागोन बेना बेनिखायनो नोंसोर ओंखारलां माबायदि होनखायोलै आं आफा अमाराजानि फिसाला एमाव राजासोलै आइ उन्दै आफाया जुदि खर' गाज्रि जायोब्ला आं बेनि खर'आव दावखोनानै एमाव फुननानै मोजां खालामो मिथिबाय बेनिखायनो आफाखौ आंनि एगेन्स्ट खालामनो हाया नोङो बेयो नोंनिल' बिफा नङा मिथिबाय आंनिबो फिसाय आइला आंलाय मालाथो आफाखौ नोंनि फंबाय होननानै बुंखोब्रा आफाया नोंनिबो फिसायखाब्रा नाथाय आंबो बिनि फिसालाना बेनिखायनो आंहाबो बिराद बुरजा मोन्थाय दं आफानि सायाव होगार लामाया बदतमिजथार जाथारबायहाय माथो नोंलाय जिबुआ बिगुर गुस्लायनाय बायदि जि गुस्लायथारबाय माथो नोंलाय दे जागोन थाब थाब नायनानै थां आं डक्टरखौ लिंना लायना फैनि मा जाखोब्रा आइ उन्दैयालाय लोमजाखो ना माखोसोब्रा मानसियालाय हस्पिटालाव थायै थायै नाथकसो बिफोरो बाद दे थौदो अमाराजाखौ नायहैनोसै जोंहा जानाय नंलालाय सिखारनांसिगोन बेवहाय उन्दुबाय थाबा जेबो खामानि एरनाय नङा आफा माब्रै दङलै मा बुंनो बेटा बिराद गाज्रि हाग्रा बारियाव हाबसोना थानाय बायदि मोनदों आं खोमसिसिनो नोंखौ फैबाय सांग्रामाया सोरां होनाय बायदि मोनलायथारबायलां बेटा ब्रा आफा आं नोंनि दान खोमसि हरनि सांग्रामाब्ला नोंबो आंनि सान्दुं गोसा समनि बारब्रा सोरबा सोरबा नाय बार आच्छा नोंहालाय बोरै गुलि गावजालायखोसै औलै आफा आंबो बेखौनो सानदों बोरै गुलि गावजाखोब्रा नोंलाय आंबो साननानैनो मोनाखैलै एमाव बेटा जेरै गाइखेरखौ फुदुङोब्ला गाइखेरा गोदौख्लाया दै नायबाय थायोब्ला जेब्ला मोखाङा दसे समनि थाखाय बेलेगथिंजाय नायहरगोन अब्ला लोगो लोगो गाइखेराबो गोदौख्लायगोनब्रा थिग बिदिनो जादोंब्ला दाखालिबो आंनि बेलायाव बोरै गुलि हाबखो गुलि नांखो फात्ताखौनो मोनासै आं दे बेफोरखौ बाद होलाय बोरै दं हांग्रिमोन दिया मिन्थियालाय थांनानै बुथबथबसो थाहैबाय थादों आइया आं माथोबाबो आंखौबो माथो होआखै आरो हस्पिटालावबो फैनो होआखै आंखौ थेवबो न'निफ्राय खारखोमा बोनानैबाबो नोंखौ नायफैबाय आं आफा साबास आंनि फिसा साबास दे बारा खोथाखौ सानलाबायबाय थानांला दे गासैबो मोजां जाजोबगोन आफा गासैबो मोजां जाजोबगोन खालि नोंल' मोजाङै था आरो आंखौ गोसोखांबाय था गेजेर गेजेर दे आइ उन्दैजों थाफादों होननानै आंखौल' दाबाव आफा दे आफा दोद बेटा सारा मुलुगखौनो बावगारजोबगोन आं थेवबो नोंखौ बावनो हायालै बेटा बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आफा नाथाय मोनसे खोथायासो गाज्रि ना नों सिख्लाफोर लोगो मोनब्लाथाय आंखौ बावगारनो नागिरो ना बेसो प्रब्लेमा थोद बिदि नङाब्रा बेटा आं नोंखौ जोबोद मोजां मोनो मालाबा गोसोफोरखौ गिनाय मोनोलै आफा नों दुखु दामोन दे मानो होनोब्ला गोबांखौनो नुदोंब्रा बिफाफ्रा फिसालाफोरखौ फिसाजोफोरखौ नायनो बायोलै हिनजाव गदाय मोनबाथाय बेनिखायनो आंबो नोंखौ बिदि सोलायलांजानो गियोब्रा आफा ओइ एमाव बेटा आं मालाबाबो बिदि सोलायाब्रा साहाया खोलाथिं थाथों खोलाया साहाथिं थाथों सानजाया सोनाबथिं थाथों सोनाबा सानजाथिं उल्था उल्थि जाजोबथों सानफ्राबो उल्था उल्थि हाबला हाबलि जाथों थेवबो आं नोंखौ बावाब्रा बेटा नोंखौ बावा आयौ बाला मालायफोरासो बिफा फिसाला जोंफोरनि बिमायासो बाल हांसो रानि बायदिसो गेब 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 जेब्लाबो दाबो थाङाखै नोंसोरो आरो बे हस्पिटालसो मानो ना बाजार बायदि दावराव खालामगासिनो नोंसोरो माखौबा गावहासो भाङा सिङा बेफारि बायदि दावराव खालामदों जोंखौसो ना बाजार बायदि खालामदों जालायबावो
आच्छा खोनासंलाय औ डक्टर बुं जोंहा पेसेन्टखौ गंनैसो बिजि होनो दंबावो बिनि उनाव डिसचार्ज खालामनो हासिगोन जागोन दे दे अब्ला नोंसोर गासिबो रुमनिफ्राय ओंखारजोबदो खोनाबायना थांनो थां न'आव खोनाबाय दे खोनाबाय बारा बुंनाङा आच्छा डाक्टर आंना बेमारा फुरा मोजां जाबायना आं अलिम्पिकआव खारनाय बायदि खारनो हासिगोन ना औ गंनैसो इन्जेक्सन होबावनि आरो मुलि लिरनानै होनि बेखौ टाइम टु टाइम लाबानो जाबाय अब्लानो नोंथाङा थाबैनो हामगोन जागोन दे डक्टर बाबु आं दिनैनो न'आव थांनोसै आरो आंनि खामानिफोरखौ थाब थाब मावनोसै बायदि बे थेंक्रु डाक्टर थेंक्रु मा आं दाबो जेलनिफ्राय गजोबाखै दाबो आंनि थोंसे आथिङा जेलाव आरो थोंसे आथिङा बाहेरावसो होनबा औ टपिराम आं नोंखौ जामिनावसो बख'नानै लानानै फैदों बेनिखायनो नोङो बे टाउनखौ गारनानै बे हादोरखौ गारनानै बे स्टेटखौ गारनानै जेरावबो खारनो मोना जेब्लासो नोंनि केसआ सल्भ जाया बापावै आं गावाखैनो अमा राजाखौ बे मेगजों गुलिजों गावनायानो एसेबां गिदिर साजा जाबायना बिदिब्लाथ' दुर्गा फुजायाव बे सेंग्रा फिसा फिसाफोरा सिख्ला फिसा फिसाफोरखौ बेसेबां गावो बिसोरखौबो साजा होनांगौब्रा जुदि मोजाङै मोजां केसखौ सल्भ जानो लुगैयोब्ला आंनो सैथो बाथ्राखौ खोन्थाबानो जाबाय मा सैथो बाथ्राखौ खोन्थानांगौ जाखोब्रा आं अमा राजाखौ गावाखैलै मेगजिन गुलिजोंसो गावदोंमोन आङो ओरैनोसो सिगिफ्लाथारदोंमोन आं दे अब्लालाय नेक्स्ट सप्तायाव लोगो मोनगोन आं फैबाय बापावै दासिमबो आंनि केसआ सल्भ जायाखै होद अमा राजाखौ गावनायबानो हामगौमोनलां ओइ टपिराम दासिमबो गावलु गावला बेयावनो दंबावो ना नोङो हो दाबो जेल जानानै नोंनि दिमागाव हाबाखै नामा बे खर'आना दंफाव बे खर'आ जाला आंना जाला बांद्राय टपि गानबाय थानायखायनो नोंनि खर'आ जाला ओइ हापां गासैबो खोथाखौ बुंब्रा आंनि टपियावल' दा नोजोर हो नों मिथिबायना ओइ बेफोरखौ बादो नेक्स्ट मा खालामगोन बेखौ सानदोंना नों र' न'आव थांग्रोनि बेनिफ्राय आङो बेक टु जन जाफिननि आं मालायनि दायावनो जेल जानांदों सोरमोन बे सुवादखौ नागिरनासो गारथारगोन आं थांदो अब्ला न'आव नागिरहैबाय थादो थिक बेखौनो खालामनोसै आं फाल्टु टपिरामा अमा राजाखौ गावमाराखै नामासै गावनायालाय टपिरामानो गावदोंमोनहाय नाथाय आसलि गुलियासो बबेनिफ्राय फैखो बेखौसो आंबो सानगासिनो बेनोथ' साननो गोनां बाथ्रा सोर गावमारदोंमोन बे अमा राजा फाग्लाखौलाय आरो नोंहा टपिरामखौ मालानिफ्राय बासायनो सानसोखो नोंलाय नोंखौथ' टपिरामा किडनेपबो खालामखांबाय दाउस्रि देलायजों लोगो जानानै दाउस्रि देलायखौथ' साजा होबाय जोङो टपिरामाबो मोनबाय दे एसे एनैखौ आरोलाय माथो नांबाय थाबावनो आरोना आं मालायफ्रा गाज्रि जाबानो आं बोरै गाज्रि जानो दे बेनिखायनो टपिरामखौ निदान समाव हेफाजाब होबाय आरो आङो दे न'आव थांनोसै आंहाबो अमा आदार हैनांसिगौ र' टुम्फाव नारजि बुदांखौ नायनि आं बहा दङ बियो मा नायलु नायलाय न'फोराव थांनानै नायहैबाय था नहाय दंफाव नारजि बुदांनि मबाइलाव GPS कानेक्ट खालामनानै दोनदों आं बे बहा थाङो थाङा एसे फात्ता लानि आं आयु हाबाब संख्रि गोबाब मालानिफ्राय बिदि दाउट खालामलायग्रा जाखो नोंसोरलाय उफाय गैयाहाय दंफाव नारजि बुदाङा जिबायदि सोलायदों बेनिखायनो GPS लगायनांगौ गोनां जादों आं दाखालिबो हराव अमा राजानि पार्टियाव थांनो होननानै फैनायानो अमा राजानि पार्टियाव गैबावा हरसे न'आव थाङासै बियो मिथिगौना दंफाव हा न'आव थाङाखै मालाय बहाबाफोर खामानिफोराव गोदोनानै दङमोन खोमा आरोहाय नोंहा बेखौनो दाउट खालामनांगौ जाबाय उफाय गैयाहाय दंफाव मालाबा गोसोआव अन्थाइ दोननानैब्लाबो ना गोरा डिसिसन लानांगौ गोनां जायो र' नायनि आङो नारजि बुदांनि लकेसनखौ हस्पिटालाव दङना गैया बियो नायनि आं हस्पिटालाव थांनो होननानै थांदोंना बियो अमा राजाखौ नायहैनो आयु दंफाव नारजि बुदाङा माथो हस्पिटालाव गैया सोरनिबा रेस्टुरेन्टनि दखानावसो खिन्थिगासिनो दङ लकेसना हा माबाफोर जादों खोमा आरोहाय ओंखामफोर ओहो नारजि बुदाङा मालाबाबो बाहेरनि ओंखाम जायाथ' र' नायहैथारनि आं बियो सोरजों ओंखाम जागासिनो दङ नायहैनि र' आं दे दंफाव नोंबो न'आव थादो आंबो नारजि बुदांखौ नायग्रोहैनोसै जागोन दे आयु मा जाबावगोनहाय सेंग्रा सिख्ला समाव गोसो थोलायबाबो सुख गैया हाबा जाबाबो खायसे खायसेनि जिउआ सुख गैथारा माथो बेनिखायनो हाबाबो जानो गिलायलाङोहाय आं मानोब्रा नोंखौनो गिलायथारदोंहाय मा आं मानो गिनांगौ जाखोब्रा दंफाव बयजोंबो अनजाथाव ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनायमोन माबाहाय हाफांजों थांदोंमोन आं टपिरामखौ जामिनाव बख'हैनो होननानै मा टपिरामखौ बख'हैबाय नोंसोर औ माबाफोर गाज्रि जाबाय नामा मा गाज्रिल' नोंसोर पापसो खामानि मावदों मिथिबाय टपिरामखौ जेलनिफ्राय बख'ना लाबोनानै थाथोंमोन ना बियो जेलावनो सेवनानै थाथोंमोन ना आंलाय माथो बुंबावनो दे टपिरामाबो बुङो टपिरामा गुलि गावाखै मालायासो गावदों टपिरामा मेगजिन गुलिसो गावदों होननानै बुंदों दा सोरनि खोथाखौ फोथायनो दे आरो बिथिंजाय पुलिसफोराबो टपिरामनि पिस्तलखौ दुर्गा फुजानि पिस्तलसो होननानै बुंदों दा टपिरामनाव फोरमान गैया नालाय दा टपिरामखौनो सासपेक्ट लिस्टआव दोनदों आरो अमा राजाखौ गावनायखौ दा बेखौनो हाफाङा बख'नो थांनायाव आंहाबो थांफादोंमोन आरो मालाया थैनो लिंबानो नोंबो थांफागोन नामा दंफाव आयु आंखौलाय मानो रागा जोंखोसै नोंलाय जोङो आं टपिराम बायदि मानसिखौ बासायनायनि थाखाय नोंखौ रागा जोंदों आं
आं हाफां लिंनायखायसो थांदों दा आरो थफिरामा दासिमबो दायनिगिरि जाथ'वाखैना जों थफिरामखौ जेब्लासिम दायनिगिरि मोना जों दाय साजायनो हायाथ' बा दिनै थफिरामनि गुन गायसोदों माथो दे बिबार माला सुनानै थफिरामनो गानहैदो इलेक्सन टाइमावबो नोंसोरो थफिरामजोंसो थाफादों नङा होमबा बिसोरनोसो भट होदों नङा होमबा दा मा जाखो अमा राजायानो देरहाबायना जेननाय देरहानायालाय थाखायो दा अमा राजाया जेनबा थफिरामा देरहागौमोन थफिरामा जेनबा अमा राजाया देरहाखागौमोन बेफोरबायदिसो जाबाय थायो दा नोङो पलिटिकेलनि लाइन लानानै आंखौ बिदि रागा जोंबा जागोन आरो अब्लाबो मानो सापर्ट होनांगौ बे थफिरामखौलाय मिन्थिखाया नामा नोंसोरो थफिरामनि आखलखौ बावबाय नामा अमा राजानि आखलखौ अमा राजानि आखला मालाय खोब मोजां नारेंखलनि दै बायदि अब्लाबो जोबोद गाज्रि खामानि मावबाय नोङो थफिरामखौ हेफाजाब होनानै दोनफाव आं गाज्रि मोनबाय बे बमब्रमाया मानो रागा जोंलायखो दे एसेखौनो रागा जोंबाय था दरखार गैया नंखाय खोथाखौ रागा जोंब्ला आंबो फाथालायाहाय बुं दुदालि मा जादों नों मा बुंबावनो आं मालाय नारजि बुदां हौवाजों सानफ्रामबो बुजायै देहा सोलेरखौनो मोजां मोनला आं हा मानोथो बुबाय थायो मैया हरावबो खावलायाव सोबानानै गोजा खालामनानै दोनदों आंखौ माथो खावलायाव गोजा सिनानो गैया गैला खारबाय मा बुंबावनो आं मालायनि न'खरनि संसार आंहाबो न'खराव बिदिनो दावराव जाबाय थायो दा हाफाङा नोंनि न'आव हर थानायखौ मिथिब्ला बिराद दावराव खालामगोन नारजि बुदाङा बेवहायसो दंफैयो आरो बे गुन्दी हिनजावालाय सोर आंनि नारजि बुदांजों मा मोनदों बियो नारजि बुदां आंखौ बिदिनो सम लोगो हमबाय थादो नङाबा गोसोखौ आं हारसिं मोनथारो जागोन दे आच्छा बिदिसो जाखुमानानै दं आरोना नारजि बुदां ओइ नारजि बुदां हस्पिटालाव थांनाया बेयावसो दंफैयोना नों आरो सोर गुन्दी नोंलाय हा सोर गुन्दी दिनैबा हले नोंसोर सानैखौबो गारां